खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 24 डिसेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ क्रिसमास इभ महरै फालिनाय जायो। क्रिसमास इभखौ क्रिसमासनि सानसे सिगां फालिनाय जायो। बे सानखौ मुलुगनाङैनो फालिनाय जायो। बेयो मोनसे खृष्टान धोरोमारि फालिथाय जाय ग्रेगरियन फान्जामुथियाव 24 डिसेम्बराव गोग्लैयो। बे सानाव जिसु ख्रीष्टआ जोनोम मोनदोंमोन होनना फोथायनाय जायो। गोबां खृष्टानफोरा बे फोरबोखौ गोसोखांनो थाखाय मोनसे जर'खा हर गेजेरनि सुबुं थुबुरमायाव बाहागो लायो आरो वर्ल्ड डेभेलपमेन्ट इनफरमेशन डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।